17 বছর শাসন করার পিছত বর্তমান ইউপিপিএল বা প্রমোদ বড়ার সরকার 2 বছর মাত্র হয়েছে। দিনैनि हाबाफारियाव रायजो राजाया যথেষ্ট खुसि जागोन। हेलो एवरीवन बरायबाय दिनै गोदान भिडिअआव दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट नेहरू बाजाराव बेयाव बेबायदिनो सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय सोलिगासिनो दङ बेयाव बेबायदिनो माखासे बिटिआरनि इन्टेलेक्चुयेल नेताफोरबो नुजाफैगोन बेबायदिनो 31 नं सिडली समष्टिनि एमएलए सार जयन्त बसुमतारी आरो बेजों लोगोसे माधव सेत्री सारमोनबो दंफैयो आरो बेबायदिनो गोबांथार दंफैयो आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि माखासे आर्टिस्टफोरबो फैगोन सिंगारफोरबो दा हानायमानिखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै अब्ला नायनानै लादो आङो गासैखौबो देखायनोसै आङो सिङाव हाबलांनि दा नैबेयावनो जागासिनो दं आरोना प्रग्रामा गारियाबो फासिनानैसो दं नै इन'भाया बे ओनसोलनिनो सासे गामियारि ओनसोलनि समाजजों सोमोन्दो थानाय सासे समाजकर्मी बिथांखौ साबायखर बावबाय गोजोन्थों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा बिजनी डिस्ट्रिक्ट इउपिपिएल उइमेन सेलनि बिमा आब' प्रतिमानि बिमा होननानै जों मिथिदों साबायखर थाबाय खावलायबाय गोजोननाय मोनदों दा आयंना गोजोननाय मोनदं दा बे समाव आजि आमार जे অনুরোধ কৰিছো আমার সন্তোষ কুমার কাকলারি সারক সন্মুখত আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলো दायो बेयावहाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे माखासे आर'नाइ सोनायजों लोगोसे साथा गंसे गंसे हरनाय नुदों दा बेखौहाय मानिफ्राय हरनाय जादों आरो बेजों लोगोसे माबायदि मानसिफोरनो हरनाय जादों एसे सारमोना बिनि थाखाय क्लियार हरोब्ला मोजां जागौमोन एसे नोंथांमोना नुखाबाय जे बिजनी हायुङारि खौसेथि बैसागु खुंफुं आफादा देग्लाय गिबि खेबनि थाखाय सुबाइजार हालामनि नैबे नेहुरु बाजार सामथाइबारियाव सेथि बैसागु रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों आरो बेजों लोगोसेनो मोनसे हाबाफारि जोङो सोफादेरनाय जादोंमोन खुंफुं आफादनिफ्रायनो जे हालामाव बैसोगोरा थामहिनबा सेनियर सिटिजेन जायफ्रा रिटायार्ड जालांबाय जायफ्रा रिटायार्ड जायाखैब्लाबो गोबां समाजनि बिथिङाव गोहोम बिहोमा थानाय अबदान थानाय बैफोरबायदि व्यक्तिफोरखौ जोङो खुंफुं आफादनिफ्राय हांख्रायनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसेनो बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे मान बावनायबो मोनसे हाबाफारि लादों बेनिखायनो जाय बिथांमोनखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय हांख्राय हरनाय जादों बिथांमोनखौ जोङो गांसे आर'नाइजों लोगोसे जोङो माननि मोनसे नेरसोन महरै जोङो गंसे गंसे साथाबो हरनो हानाय जादों दा बेखिनिजोंनो जोङो लोगोसेनो दान्दिसे सावरायनाय आरो बोथिसे ओंखाम जालायनाय बे हाबाफारिजोंनो जे जोंनि बैसोगोरा थामहिनबा सेनियर सिटिजेनफोरखौ जों मान होनाय हाबाफारि बे फेरिखौ जोङो लाफानाय जादों আছে তো সরকারে নিশ্চয় দেশৰ প্ৰধানমন্ত্ৰী ভাৰত চৰকাৰ আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু অসম চৰকাৰৰ লগত মিলি বিটিআৰটো আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে আমি কাম কৰিম মাজে সময়ে ইফালে ইফালে বহুত কথাবিলাক আমি শুনা পাওঁ এইবিলাক কথাত আমাৰ ৰাইজে যাতে কাণ নিদিয়ে ৰাইজে এটাই কথা চিন্তা কৰিব লাগিব 17 বছৰ শাসন কৰাৰ পিছত বর্তমান ইউপিপিএল বা প্রমোদ বড়ার সরকার 2 বছর মাত্র হয়েছে 2 বছরত আমি যিমান কাম করেছো আর 17 বছর সরকার লগত যদি কম্পেয়ার করে বহুত একটা ডিফারেন্স আহি যাব এই 5 বছরের ভিতৰত আমি যিমান আর 3 বছর আমার যে প্ল্যানিং আছে এই বছরের বহুত কামবিলাক আমি রাইজক দেখাবলৈ মানে সফল হম বুলি আমি ভাবিছো তো এই বছৰৰ যিবিলাক কাম আমি ৰাইজৰ ওচৰত লৈ আহিম নিশ্চয় ৰাইজে তেতিয়া গম পাব ইয়েস প্রমোদ বড় ডাঙৰীয়াই নেতৃত্ব ভাল দিছে প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়াই বিটিআৰ থকা বড়োৰ লগতে আন জনগোষ্ঠীক একেলগে লৈ বিটিআৰটো সুন্দৰ বিটিআৰ বনাবলৈ বিচাৰিছে আৰু ভৱিষ্যতে যাতে আমার বড় ভা উপেন্দ্রনাথ ব্রহ্মর যে সপোন সেপারেট স্টেট ফর বড়োলেণ্ড বুলি যে এটা কথা তেখেতে কৈ গৈছিল তেখেতৰ ড্ৰিমটো যে আছিল
তেখেতৰ শ্লোগান যি আছিল লিভ এণ্ড লেট লিভ, যি শ্লোগানটো তেখেতে দিছিল, এই সকলো কথাটো বাস্তৱিক কৰি বিটিআৰৰ উত্তৰ পাৰত যাতে সকলো জনগোষ্ঠী একে মুখে ছেপাৰেট ষ্টেটটো বিচাৰিব পাৰিব বুলি এটা পৰিকল্পনা যি আমি হাতত লৈছোঁ, তাত নিশ্চয় আমি সফল হ'ম। যাৰ কাৰণে আপোনালোকে কাম কৰিব বুলি মই আশা কৰি আৰু সহযোগ দিব বুলি মই আশা কৰি সকলোকে মই আকৌ এবাৰ এই বৈশাগু আৰু এই বিহুৰ শুভেচ্ছা জনাই মোৰ দুই এষাৰ ইয়াতে সমাপ্ত কৰিলোঁ। থেংক ইউ, ধন্যবাদ। नेहाथारि माधव चन्द्र छेत्री मुंनि बिथां आरो गोबांखौ हयथ' दहाय जों सिनायजोबखाबाय मानगोनां सारियाव जिरायनाय आलासि बिथांमोन आरो दिनैनि बे रंजालि बैसागुआव हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हानाय बिजनि हालामनि साफ्रोमबो सानसुमै नोंथांमोन, जोंनि गार्जेन नोंथांमोन आरो बैसागुआव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो जोंनि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि मावथि लोगोफोर, रायजो राजाफोर, बयनिसिमबो 1430 गोदान बोसोर आरो बैसागु बोथोरनि आंनि फारसेनिफ्राय गोजोन हामलायनाय आङो जासिदों। दा बेबायदिनो आर'नाइ बावनायजों लोगोसे साथाबो हरफानाय जादों गंफा गंफानो। दा बेयाव बेबायदिनो माखासे आइजोफोरनि दिरुं बोनाय गेम जादोंमोन, दा बेयो जोबनानै थांबाय आरो। ओमफ्राय सोर देरहाखो आब'? जोंनि ग्रुपआनो देरहादों। आच्छा, मालिफारा। आच्छा, ओमफ्राय मा ग्रुपजों गोलैदोंमोन? मा गामिजों? खस्लाबारि प्राइमारिजों गोलैदोंमोन। दा नोंसोरो देरहाबाय ने, उइनार जाबाय। बिसोरथ' थांबाय, नै बैयाव थांबाय। दा बेनो आरो। ओमफ्राय बैसागुनि मोजां दा खबरफ्रा? औ दे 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 दा मिथिखाबाय बिथांमोनानो उइनार जाबाय आरो। दा बे रंजालि बैसागुआव माखासे बेयावहाय राजबंशीनिफ्राय गावसिनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ गाननानै फैदों आरो ना। नै दा बिसोरो डान्स खालामगोन। आं एसे सोंनानै लानो, আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছিলে বুজি? শিলবাৰী। আচ্ছা, ইয়াত ডান্স কৰিব না? আচ্ছা, दा दसे उनावनो बिसिनिफ्राय मोनसिगोन आरो डान्स खालामनाय मानायफोरखौ। दा नायदो नै, केनेकुवा लागिसे? ভাল লাগিছিল ना? दा बिसोरो डान्स खालामगोन आरोखि ना, डान्स पारफरमेन्स खालामगोन। दा जोंनि उद्देश्यआ बे नङा जे खालि राजनिति खालामनानै जों दिनखौ बारहोनाय, राजनितिजों लोगोसे जोंनि समाजनि ट्रेडिसनेल जितु माने कालचारेल बेफोरखौ जोङो समानै लांफानायनि पलिसिजों दिनै जोङो बिजनि जिल्ला बे सुबाइजार नेहरू बाजार जायगायाव जोङो दिनैहाय गेवलां बैसागु मोसानायजों लोगोसे आरो बेयाव जों माखासे माने गेलेमु आयदाफोरखौ लांफादेरदों। बेबो जाहाथे जोंनि बैसागोजों लोगोसे समान समान खारफायो, गेलेनाय आयदायावबो बयबो जाहाथे जौगायो। माने गाहाय थाखोनि मानसिफोरखौ जायफोर उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर बिसोरखौबो जों मोनसे एवारनेस होदों। गेलेनायजोंबो जों समाज दानो हायो, गेलेनायजोंबो जों इयुन दानो हायो, बेखौ जोङो बिसोरनि मेसेज होदों आरो। दा बेयाव नायदो नै, बेबायदि ओंखाम संदों खावदों आरो ना। ओंखामफोरखौ नै बेयावहाय ज' दोनबाय, ओमफ्राय ओंखामफोरखौ जाहोनाय जादों आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेयावहाय ना दङ, नै अलरेडि मोनजोबखाबाय बियो। ओमफ्राय नैबे जोगोनारजों सयाबिनजों। दा एक्सुवेलि अमा बेदरखौ होनाय जायाखैनो आरो। ओमफ्राय नै थेवबो ना दङ, बेबायदि मोजां मोजां। ओमफ्राय नै बेयावथ' संगासिनो दं आरो ना, ओरैबो नै जेरैथिंजायबो संदों आरो। ओमफ्राय नै बैयावबो ना एवगासिनो दङ, ओमफ्राय खायसे हनै रेडि खालामनानै लाबोगासिनो दङ, बेबायदि आरो ना। नै एक्सुवेलि गरम बोथोरावहाय बेदरनिफ्राय नायानो साबसिन सानोब्लाथ' नै बेफोरबायदि आरो ना। नै फुरा मिक्स होजोबखाबाय ने आदा बेयाव? औ दे, हालदै थाव संख्रि औ